बर' मिडियाम स्कुलफ्रा प्राय सरकारि स्कुलफ्रा स्पेसियेलि प्राय जोबलांनायनि लामायाव थांबायमोन जिहेतु जोंहा गोबां बोसोर टिचार्स एपइन्टमेन्ट होआखैमोन सरकारा जाउनाव टिचार्सनि आंखालफ्रा बर' मिडियाम स्कुलफ्रा क्लासआ रेगुलार जायामोन बेनिखायनो गोबां बर' स्टुडेन्टफ्रानो बेखै गार्जेनफ्रा बर' मिडियाम स्कुल होआलासिनो गुबुन गुबुन मिडियामनि स्कुलफ्राव होनाय स्टार्ट खालामबाय आरो बे ट्रेना एसे बारानिफ्राय बारा जालांनायाव बर' बिजोंनि स्कुला मा जाहैगोन बेबायदि साननो गोनां जादोंमोन आरो बे समावनो बे गासै बाथ्राफोरखौ नोजोर होनानै सनसुमै बर' दैदेनगिरि माखासेया इउ एन एकाडेमि मुङै बर' मिडियामनि बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल स्टार्ट खालामो आरो बिदिनो प्राय 20 इयार्ससो जाबाय 20 इयार्स बारबाय स्टार्टिंनिफ्राय दासिमहालागै जथेस्थ' प्रग्रेसा मोजां आरो दिनै इउ एन एकाडेमिनि रिजाल्टफ्रा जथेस्थ' मोजां आरो बिनि गेजेरजोंनो दिनै बर' मिडियाम स्कुलखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे बर' रावखौ फोथांनायनिबो मोनसे लामा ओंखारबाय बेनिखायनो जायफ्रा बे मिडियामखौ सिन्था खालामनानै गायसनदों बिथांमोनखौ साबायखर होदों बिथांमोनखौ सनमान जासिदों आरो दिनै बे इउ एन एकाडेमिनिनो उदालगुरियाव थानाय इउ एन एकाडेमियाव टिचारफोरखौ मोनसे ट्रेनिं होदोंमोन ट्रेनिंनि दिनै क्लजिं डे आरो बेयाव आं गावखौनो बाहागो लाफानो सुबिदा मोननानै गोजोननाय मोनदों जिहेतु जोङो टिचारफोरखौ एक्सपार्ट खालामनोब्ला गथ'फोरखौ मोजाङै बुजायहोनो हानाय केपासिटि बिल्ड आप खालामनोबा जों ट्रेनिंखौ नांगौ आरो दिनै बे खोथाखौ सिन्था खालामनानैनो दिनै ट्रेनिं इतिमध्य लाखांबाय दिनै जोब्बाय आं आसा खालामदों बे इउ एन एकाडेमिनि गेजेरजों जोंनि बर' स्टुडेन्टफोरा मोजां कुवालिटि एजुकेसन मोनगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि ससाइटि जोंनि जाथि जोंनि हारिखौ फोथांना लाखिनो बिथांमोना गावखौनो फिट खालामगोन मानोना दानि मुगाया कम्पिटिसन मुगा आरो बे कम्पिटिसन मुगायाव जों देरहानो हानाय बेबायदि कुवालिटि बानायना लानो हायाबा गावखौनो जों कम्पिटिसनाव गेजेन जानो गोनां जायो आरो दिनै इउ एन एकाडेमियाव बर' स्टुडेन्टफोरखौ जों संसाराव थांनानै थानो थाखाय जे फिट खालामनो थाखाय खामानि होदों बेनिखायनो थारैनो आं इउ एन एकाडेमिनि दैदेनगिरिफोरखौ फोरोंगिरिफोरखौ साबायखर होदों आरो आसा खालामदों बिथांमोना बे जाथिखौ गोजौ थाखोआव लांनायाव बिथांमोननिफ्राय जेसेबां हायो बेसेबां सिगां जिबायदि नाजाबोदों बेबायदि नाजालांबाय थागोन आरो नाजानायल' बे साक्सेसफुल जाहैगोन बेखौनो बेखौनो बाथ्रा खालामदों स्टुडेन्टफोरखौ जुदि जयफुल लार्निं होनांगौबा टिचारफोरखौ माबायदि माने ओरैनो फरायसाफोरनो मोजां एजुकेसन होनोबाथ' टिचारफ्रा गावसोरबो एक्सपार्ट जानांगोन आरो एक्सपार्टआ दा जों स्कुल कलेजनिफ्राय एम ए एस सि बि एस सि पास खालामबानो एक्सपार्ट जाया बे जोंनि जास्ट क्वालिफिकेसन एजुकेसन क्वालिफिकेसन जानो हागौ खिन्थु सासे फोरोंगिरि जानो थाखाय बेखिनि गियानानो जथेस्थ' नङा बेनिखायनो जोंनो फोरोंगिरिनि हिसाबै जिखिनि गियान नांगौ बेखौ जों ट्रेनिंनि गेजेरजों मोनगोन बेनिखायनो दिनै सरकारि स्कुलफ्रा जिबायदि ट्रेनिं होयो इउ एन एकाडेमियाव बिदिनो ट्रेनिं होदों आरो बे ट्रेनिंनि गेजेरजोंसो जों मोजां टिचार मोजां फोरोंगिरि दिहुननो हागोन आरो मोजां फोरोंगिरि दिहुनोब्लासो जों मोजां फरायसाबो दिहुननो हागोन बेनिखायनो बे बाथ्राखौ सानखांनानैनो दिनै बर' एजुकेसन ट्रास्ट बे ट्रास्टनि गेजेरजों टिचारफोरनि ट्रेनिं बेखौ इउ एन एकाडेमियाव फोरोंबाय थानाय फोरोंगिरिफोरनि ट्रेनिंनि बेब'स्था खालामदों आरो बेखौ जों कन्टिनिउ खालामबाय थानाया मोजां खारन टिचारफ्रा गोदान गोदान फैगोन बिथांमोननो ट्रेनिं नांबाय थागोन आरो एजुकेसन सिस्टेमाबो गोदान गोदान सोलायबाय थायो मेथडफ्रा सोलायबाय थायो बेखौ आपडेट खालामनो थाखाय जों प्रत्येक बोसोरावनो हायोबा खनसे ट्रेनिं नङाबो रिफ्रेसार्स कर्स हिसाबै हयथ' सानथाम सानब्रैनि बा सप्तासेनि बायदि ट्रेनिं खालामनोब्ला बे जोंनि थाखाय खोब मोजां जागोन जोबोद जोबोद साबायखर नोंथांमोनखौ जोंनि बेसिम फैनानै जोंनि बे रादाबखौ खौरां बिजोङाव फोसावनो लानायनि थाखाय जोङो बे गोलोम बोथोरनि बन्द'नि समाव सानब्रैनि हाबाफारिजों जोङो फोरोंगिरि फोरोंथाइ मावबादा एबा ट्रेनिं बेखौ खुंनाय जादों उदालगुरि जिल्ला इउ एन एकाडेमि आनजाद बर्डआ बेखौ खुङो आरो बेखौ सामलायो स्पन्सर खालामो जोंनि बड' इडुकेसनेल ट्रास्टआ बड' इडुकेसनेल ट्रास्टनि बानजायनायावनो बे बोसोरफ्रोमबो जोङो बे हाबाफारिखौ लाबोदों आरो बेवहाय उदालगुरि जिल्ला इउ एन एकाडेमि आनजाद बर्डनि आवथायाव थानाय गासै 20 फरायसालिफोर दङ दुखुनांथाव बाथ्रा
24 फरायसालिनि गेजेराव जोङो देग्लाय गंथाम फरायसालिखौ नुजाफैनो हानाय नुवाखिसै। जाहोना जादों बे मावनाय दांनाय बोथोर आरो बेनि थाखायनो हयथ' बिथांमोना नुजाथिफैनो हायाखै। जोंनि सुबुंफोरा आबाद गाहाय सुबुं, मानोना बे मावनाय दांनायनि बोथोर, आबाद मावनायनि बोथोर, बे बोथोरखौ एंगारनानै लानो हाया, बिनि जाहोनाव नुजाथिफैनो हायाखै। थेवब्लाबो जोङो आसा खालामदों इयुननि समाव जों मोनगोन आरो जोङो सिन्था खालामगासिनो दङ जे बे गोलोम बोथोरखौ एंगारनानै गुबुन मोनसे समाव जों लानो हायो नामा, अब्ला जोङो बयबो फरायसालिखौ मोनजोबनो हागोन। बे बाथ्राखौ जों सिन्था सरसा खालामगासिनो दङ आरो बेबादि खालामनो हायोब्ला निस्सय बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो जोङो बे सिन्था सरसाखौ बेखायनो खालामनाय जादों, नङाबा बिथांमोना खनफ्रोमबो बन्सित जाबाय थागोन आरो बन्सित जायोब्ला फोरोंगिरिफोरखौ फोरोंनाय बिथिङाव, गुन गोनां सोलोंथाइ लाहोनाय बिथिङाव निस्सय जों खहा खालामनाय जागोन। बेखायनो जोङो बेखौ सिन्था सरसा खालामनानै जोङो मोजां बोथोराव मोजां समाव लानायनि थाखाय जोङो लाहार फाहारखौ थाबैनो जों लागोन। बांसिनै जों नुबाय खिन्थु जे जायफ्रा इउएन एकाडेमिफ्राव फोरोंगिरि महरै खिन्थु बिथांमोना एक्सुवेलि जयफुल लार्निं होनो थाखाय बिथांमोना ट्रेनिंखौ लानांगौ, नाथाय बे बेलायाव काउसन्स थायो। बे मोनसे साननो गोनां बाथ्रा, जोंबो बे बाथ्राखौ सानदों। जाहोना जादों जोंनि माने गोदान गोदान सोलोंथाइ बिथिंखौ बयबो सानदांनो हानाय जायाखै जोंनि गेजेराव। मानोना बियो मानो जादों बेखौ आंनि नोजोरजों आं बेखौनो बुंगोन जे बे जाबाय जोङो गोदान सोलोंथाइ बिथिंखौ फरायसंनो, स्टाडि खालामनो जोङो अबहेला खालामदों। मानोना गोदान सोलोंथाइ खान्थिया, सोलोंथाइनि जिथु खान्थि बेयो सोलायबोगासिनो दङ। गोदोनि, गेजेर समनि आरो दानि बेजों गोबां सोलायनाय फैबाय आरो इयुनाव सोलायनाय नङा जों बेखौ बुंनो हाया। मानोना फोरोंगिरिया डिग्रि लाब्लानो फोरोंगिरि जानो हाया, डिग्रि गोनां सासे मानसियानो फोरोंगिरि जानो हाया। फोरोंगिरिनि जिथु मावनाय एबा फोरोंनाय बियो गुबुन रोखोमनि। बेखायनो जों आसा खालामगोन जे फोरोंगिरि बिथांमोना जाहाथे मोनफ्रोमबो बे फोरोंगिरि फोरोंथाइ मावबाथायाव बाहागो लानानै गावखौ सासे राफोद माने मा होनो प्रफेसनेल फोरोंगिरि हिसाबै दाफुंनायाव गावबा गावखौ बाउसोमगोन, बेखौ आं मिजिं खालामगोन। मोजां नाम्बार लानानै जाय बिथांमोना उथ्रिसारनो हादों, बिथांमोना टप 5 बेबायदि मोनसे रेंक होनानै बिथांमोना बरायदों। खोब गोजोननाय मोनसे बाथ्रा, जिबायदि थुलुंगा बैफोर फरायसाखौ होदों, जि ट्रास्ट आरो बर्डनि बानजायनायाव जि दिनैनि जि हाबाफारि, आरो बे हाबाफारिजों लोगोसे बिथांमोना सानब्रैनि फोरोंगिरि मावबादा लानाय जादोंमोन। दा फोरोंगिरि मावबादा हिसाबै बिथांमोना सावरायदों जिबायदि दा बादायारि मुगायाव गोदान गोदान मोनसे सोलोंथाइनि जि पलिसिफोर फैबाय थादों, लोगोसे टिचिं लार्निं मेथड आरो फरायसानो बोरै गुन गोनां सोलोंथाइखौ गोदान आदब खायदाजों होनो हायो, बेफोरबायदि बाथ्रायाव बिथांमोना वर्कशपखौ खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो जों फैनानै जों दिनै बिथांमोनजों सावरायनानै बेखिनिखौ जों बुजिनो मोन्दों जे बिथांमोननि थांखि आरो एजेन्डा, बे एजेन्डायानो जाहैबाय जे मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंखौ जिबायदि फोथांनानै खामानि मावबोदोंमोन आरो फैयै फैयै दिनै गोबांथार फरायसाया बर' बिजोंनिफ्राय थांनानै गुबुन गुबुन मासि लानायखौ जोङो नुनो मोन्दों। बे एखे थांखियावनो बे ट्रास्ट बा बर्डआ दिनै खामानि मावनानै आवगायलांदों आरो बे वार्कशपनि गेजेरजों बिथांमोना बेखौबो सावरायदों जि इउएन एकाडेमि बा फरायसालिया दिनैसिम बे बर्डजों जड़ित जायाखै, बिथांमोना जगाजग खालामनायखौ फोरमायदों। एनइपि बायदि जिहेतु दिनै नुबाय जोङो बिमानि रावजोंसो फरायबासो गथ'फोरा मोनो, नाथाय जोंनि नुबाय बर'फोरनि गेजेराव बांसिनानो गावनि रावखौ गारनानै गुबुन मिडियामफ्राव होयो। दा बाथ्राया जाहैबाय बादायारि मुगायाव बयबो बिमा बिफाया दिनै सानदों जे जोंनि गथ'खौ गुन गोनां बा आदब गोनां सोलोंथाइ होनोब्ला जे एसामिस बिजोङाव बा इंराजि बिजोङाव फरायब्लासो बांसिन थाब रोंगोन नामा, बे मोनसे गोरोन्थि साननायाबो दङ। नाथायबा नैबे इउएन एकाडेमि बा गोबां जोंनि सरकारि गुदि फरायसालियाव फोरोंगिरिफोरा नारा नाथा नाजाबाय थादों जे गुदि फरायसालियाव जोंनि फरायसाया जिखिनि बेसिक जिखिनि टिचिं बा लार्निं जि मेथड, बेखौ जों एसे डेभेलप खालामनानै जे बैफोर
बिजोंनि फरायसालि बायदि जोङो आपग्रेड खालामनो हायो नामा बेखौ जोङो इन्टेलेक्सुयेल लेभेलजोंबो सावरायदों आरो बे मोनसे गोनो गोथोआव जाहाथे बिमा बिफाया थाया जे बर' बिजोङाव फरायबा हयथ' UPSC APSC आव जों एटेम्प खालामनो हानाय नङा नामा बा गुबुन गुबुन बिफानारि जि अफिसार साख्रि बेखौ जोङो मोननो हानाय नङा नामा बे मोनसे गोरोन्थि साननायखौ जाहाथे साना मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा मेसिभलि खामानि मावबोदों दिनै गोबां फरायसाया दिनै असुबिदाखौ बुंनाय लेखा जे मेट्रिकनि उनाव जों माने हायार सेकेन्डारियावबो बर' बिजों फरायनो मोनब्ला मोजां जागौमोन थिग बेबायदिनो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' समाजनि नाजानायाव जों दिनै 11-12आवबो बर' बिजोङावनो फरायनो मोननाय खाबुखौ मोनबाय बेखाय बांसिनै बे हायार सेकेन्डारि सेक्सनावबो जाहाथे बर' बिजोंनि फरायसाफ्रा बाहागो लानानै जि भबिष्यत दानाय खामानि बेयाव जाहाथे आवगायलाङो